बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना जोंनि मोननाय बर' बिमानि गेरेमसा माहारि जानायनि जोंनो नांगौ उदां बड'लेण्ड जोंनो नांगौ उदां बड'लेण्ड बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना जोनोमनि मोन्थाय बर' बिमानि गेरेमसा माहारि जानायनि जोंनो नांगौ उदां बड'लेण्ड जोंनो नांगौ उदां बड'लेण्ड बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना सुजित नार्जारि बिफानि गोजा थै बड'फानि गोसोखौ सिमा गुवार मिजिं सुजित नार्जारि बिफानि गोजा थै बड'फानि गोथार सानखौ सिमा गुवार मिजिं गायजे हेलेना जोहोलावजोनि बेसेन गोसा जिउ दुखुथिया बर' बिमानि मेगननि मोदै मुंख्लं जोहोलावजोफोरनि हांमा जों सुफुंनांगोन बिसोरनि गांनाय उखैनाय बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना खौसेयै हानजा हानजा बुहुम बिखायाव समायना बड'लेण्ड सोरजिथारनि बे हायाव थांना थानि जोंनि समायना रायजो जाफोरनि फैदो खौसेयै हानजा हानजा बुहुम बिखायाव समायना बड'लेण्ड सोरजिथारनि बे हायावनो थांना थानि जों समायना रायजो जाथारनि जारिमिन गोनां मोनसे हारि दाथारनि अनज्लायनायनि गुबै मोन्थोरजों जारिमिन गोनां मोनसे हारि दाथारनि अनज्लायनायनि गुबै मोन्थोरजों अनज्लायनायनि गुबै मोन्थोरजों बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना जोनोमनि मोन्थाय बर' बिमानि गेरेमसा माहारि जानायनि जोंनो नांगौ उदां बड'लेण्ड जोंनो नांगौ उदां बड'लेण्ड बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना जोनोमनि मोन्थाय बर' बिमानि गेरेमसा माहारि जानायनि
बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना गोजोनथों दैमारिनिसिम बे समाव रोजा रोजा साबायखर थाबाय आङो सानै दैदेनगिरिफोर बे समाव सिनायथि होनो थाखाय आखायाव लादोङो गिबियावनो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानगोनां कालिचरन बसुमतारी अननानै सिनायथि होनो थाखाय बे समाव गुरै खावलायबाय In honor of Kultur বিচারিত পঙ্কজ শর্মা কনভেনর পিপল জয়েন্ট অ্যাকশন কমিটি ফর ডেভেলপমেন্ট মুভমেন্ট নাজিরবলয় ধন্যবাদ থাকিল बे राजनाथ सिंहनि फट' गोनां सिगाङाव बिजेपि कंग्रेसनि मानगोनां आफादगिरिखौ बिबुंथि लाखिनो खावलायदोंमोनब्लाबो बे समाव आङो गिबियाव खावलायग्रोनो सानदों एनडिएफपि रन्जन दैमारि दैदेननाय आफादनि पाब्लिसिटि एन्ड इनफरमेशन सेक्रेटारि एन हादोर बिथांखौ सुंद' बिबुंथि लाखिफैनो थाखाय आं बे समाव खावलायबाय बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायफिनगोन बिबुंथि लाखिगोन एन हादोर पाब्लिसिटि एन्ड इनफरमेशन सेक्रेटारि एनडिएफपि गिबियावनो गासै बर' रायजो राजाफोरखौ आङो साबायखर बावग्रोनाय थाबाय आरो नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट बर'लेण्डनि जानानै गाहाम हामलायथिखौ बावग्रोनाय जाबाय लोगोसे जायफोर दैदेनगिरिफ्रा दिनैहाय जोंनि बेयाव नुजाथिफैदों आङो बिथांमोनखौबो नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट बर'लेण्डनि जानानै गाहाम हामलायथिखौ बावग्रोनाय जाबाय ओमफ्राय जायफोर जोहोलावजोफोरा जोंनि बे जांख्रिथायावहाय जायफोर जिउ खोमालांबाय आरो जायफोर नोरजिया जानानै थानांबाय बिथांमोननि न'खर गासैखौबो आंनि दुखु मोननायखौ आरो जोंनि आफादनिफ्राय दुखु मोननायखौ फोरमायबाय जायखिजाया आङो बेबायदि गिदिर दैदेनगिरि बा मोजां बिबुंथि होनो हानाय बेबायदि आंनियाव गोहोबो गैया मानसियाबो एसे थेख्लाब्ला फिसा सानो ओमफ्राय